हाय लोगोफोर, गुड मर्निं। बेरेफुंजानि टाउनाव थांलायनोसै लोगोफोर। माने गामिनिफ्रायहाय मैगं गोथां फानफैयो, गामि सिङाव खेथि खालामनाय। ओमफ्राय फाननो फैयो आरोना टाउनावहाय, मेन टाउनाव। ओमफ्राय फैसा हरफादो न'निफ्राय, बेखौनो जों दा लायनो थांनो बिमाजों आंजों ओंखारबोलायबाय। लोगोफोर, नोंसोर साननाङा आंखौ एखे भिडिअ लाबोबाय थायो, मोनसे स्टेपनिनो भिडिअ बानायबाय थायो होननानै साननाङा आरोना। मोनसे जायगाखौनो, मोनसे टाउनखौनो देखायबाय थायो होननानै साननाङा आरो। आंबो स्टुडेन्टसो लोगोफोर, रुम भारा थानानैसो फरायो आरोना। खस्थ' मस्थ'यैसो आंखौ फोरोंदों, बेनि थाखायनो आं गोसोबायदि रुमनिफ्राय ओंखारनो मोना आरोना। आं जेखिनि हायो, आं जेराव थाङो, आं जेराव फैयो, बेखौल' आं भिडिअ बानायनो हायो आरोना। मोजां कन्टेन्ट लाबोनो थाखायनो आंनि भिडिअखौ नाया आरोना नोंसोर नायनो मोजां मोनाबाबो आंनि थांलाय फैलायखौनो भिडिअ बानायबाय थागोनहाय आंहा। आजिखालि सोरथो मोजां भिडिअ नायग्रा दंबावो, खालि गाज्रि भाइरेल भिडिअल' नायग्रासो गोजा जाजोब्बाय गासिबो। जिखुनु जादोला लोगोफोर, मार्केट सफैबाय। ओमफ्राय मानसियानो मैगं गोथां मोनगोन दा दिनै। आयै नोंसो मैगं गोथां मायाव फैदो? फै याव फैदो, यावनो दा मालाय मोजां लाजोबसिगोन। मानसिया बेयाव फिसा जायो आरोना खन्द'आवहाय, आरो दैलि मार्केटावहाय बांसिन जायो मानसिया। मायाव भिडिअ लादों? दाख्लि गेलेना देरहानायफोरा बै न'खौ पस्टारखौ नै अखासो हागारबाय। हानांबायानो नै आयाव माबा नारें जुस। बरगैया मा बुस्थु हारसिं दावराव जालाबायदों। जोंखौ जोनहरनाय बिदि मोनलायदों आंहा। नांगौबा बहा मोनगोन दे। फुरा गस्ला दखान गोजा, ससे थांबावनानै मोनसिगोन आरोना। अखा जाबाय लोगोफोर, जों साथाखौनो लाबोआखैमोन, अखा हागोन बायदिखौनो बुङो। दासो दखान थाखुमादोंसो नैयो उनाव। खन्द' हा सौदावबाय। दिनै देवबार ना, बिराद मानसि जादों लोगोफोर। नानिया फैगोन फैदिया? हा? फैगोन हरा फैयो? आं मिथियाना फैगोन ना फैया। दिंखियाखौ नायलाय, दिंखिया जुब्रा दिंखिया फानफैखादों। गामियाव थाबा खानानै जानो रोङा, मालायफ्रा खाना फानफैबाथाय खेन्दावगासिनो हनै आबैया। ओइनै आन्दायलांदो। हा? ओइ ना गोराना मोजां आन्दायलांदोंमोन आं। लादो लाया दिनै? ओं थास'आ मोजांथार।
Ha? मैगं नाया होमबा आंबो लस लागोन नोंसो आरो अ थांनो हारसिं फैदों न'आव थांनो लांना बुंदोआ थांनो सोरखौ नुदों लाजिबायलै दालाय दखानावसो जिरायनानै दं नै नै आमाय बियो मामा भिडिअ बनायसै सालोंसै ভাল না খবরতে ভালে ভালে একদম বঢ়িয়া ইউটিউবত দেখি পাব ইউটিউবত দিম মই साहाथ' खाइ ल'म আগত जोङो सासे दखानिया ओरैनो साहा होदों फ्रियाव अननानै आमाय नै बयलार लांलायनोसै जोंहा दाउफोरखौ नै लकेलावसो जानांगौ हा मिथिया सोर हिनजाव गैखालाबो खोमा बिमादां